माने जों गोबां मा बाथ्रा बुंबाय जेता दफानि बागै जातिनि बागै हानि बागै जेता सामुंसो खालि फैगा कारण তিনি তাকক রঞ্জিত দেববর্মা इंगै তিনি 2009 নিसिनि जेता टिप्रालेन होनो जेता शब्द फैगा आफरो आमचायो केबो साइमियाखौ पारा केबो साइमियाखौ आफरुन सिमिनो बतिनि रঞ্জিত देबबर्मा इंगै नमनजय बारी बिसि आन्दारनि कायसा ब तमने रঞ্জিত देबबर्मा बुफानि मुङा गोविन्द देबबर्मा गा बतिनि आसकै सामुं खाइ फैगा ओंखाय खाइमां 2016 जे समय एडिसि इलेक्शन ओंखा आफुरु नागाय जे फ्रु जों जे टिप्रालेन जे सानै दंफ्रो टिप्रा हास्टेव चिनि जे टिप्रा सार आफुरु केबो साइमियाखौ गामि कोनो प्रचारनियाखौ वाइटिए यंग टिप्रि एसोसिएशन कायसा सोशल ससियेल लंगै कायसा सामुं खाइ दङ दा आफुरु कोनो पार्टी बायजों कोनो जरित करे आफुरु जिमो इनभल्व जों उजा 2009 निसिम दा 2009 निसिम खाइमां खाइ फैगा 2000 जे समय 16 फैगा एडिसि इलेक्शन का आफुरु जों आईपीएफ तिरक चिनि बुसकां बासाखा आईपीएफ तिरक जखन चिनि बुसकां बासाखा 2016 जों तामनाय आफुरु जेता लराय फैगा टोटली 1,15,000 बुटा माने इलेक्शन नि जेता काउंटिंग नि परे जों साइमा 1,15,000 बुट जों मांखा सारा त्रिपुरा बेपि आफुरुन जिमि जखन जों खाइलाय फैगा एर परे आबुनि परे नागाय आईपीएफ टी एंड तैसा डिवाइडिंग थांगा टीएसपी नै ओ जे टीएसपी नि कायसा संगठन जे बरफ गुबै कथार चिनि रঞ্জিত ताखौ रঞ্জিত देबबर्मा बुफानि मुं गोविन्द आं जिबो दं आफुरुन जिमि अनेक तो चारिं खासों जे समय काउंटिंग दिनो एडिसि 2016 काउंटिंग खा आफुरो मुंगिया गामि जेता ब्लक ब काउंटिंग खा अनेक तो चारिं खाइजागा ब पूरा एकदम थैगा हनै बनो बेराय कलां थामानि आफुरो जों बनो रुकुगै माया यागलो जों बनो खसाइनो हाका नाहारिया कोनै बतिनि जीबी हॉस्पिटल बनो जों एडमिशन खाइरिखा एडमिशन खाइमानि परे जे जीबी हॉस्पिटल एडमिशन खा आफुरुनो बकाइसा समायसाजाक बायगाय समायसाजाक आनि दफानो फियंना बागै आनि जातिनो फियंना बागै हानि बागै सामुं थांनाय आं तिनि ताइ बुखानायसे रालिया हनै बतिनि आसे जतै समायखायै तिनि जे पोजिशन फाइसोगा एर परे तिनि बुबागरा जों बेलायखना रेसपेक्ट दियो बुबागरानि नेतृत्व तिनि टिप्रालेनि ग्रेटार टिप्रालेनो फाइसो पाइका जे दाबि ताबुबो दंगो बुबागरा साकलाय दंगो बतिनि बुबागरानो खा कसमै बुबागरानो नाहारै बिनि खावा थाननांगै बतिनि बिनि जे सोमायनो उंको खायनानि मतन थागा बिनि बिसासंगा जे दाबि सनद कन्स्टिट्यूशनल जेता राइट आबो माननानि जे बिथां दंहायनै बकाइसा खाथुम खाजांखा माननाय आबो 100% जों साइमानो अलरेडी माननाय इसा जों मानना सिंसिनाय आबुनि बागै बतिनि बिनि जे सोमायनो बिनि अ जागाव जों तिनि आश्रामबारी 26 आश्रामबारी जों तिनि सार अनिमेश देबबर्मा एमएलए ब कपलायंजाक गोबां बुद्धनि कपलायंजाक ब तिनि फाइनाय आबुनि सिगां ब बुखनाय रावै बबनो वेलकाम खाइनाय आबुनि बागै बिनि सोमायनो अ जागानो तिनि न ब बिनि बुखनाय जेता कलम खाइतमनि ब तिनि रासिनाय आं आसे कगिला साना थाया आसे नंसे तो हामबाय जत मीडिया नि ताफक संग आं हामबाय मारियो हामबाय।